नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं खुलुमनाय जासिबाय जे जोङो मिरु इउपिपिएलनि बिथोन बायदियै जोंहा दा मोनफ्रोमबो ब्लक कमिटियाव बा प्राइमारि कमिटियाव जों दिनैहाय सोद्रोमाथाय थिसननाय बे हाबाफारिया सोलिगासिनो दङ। जोङो 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि इउपिपिएल हिसाबै थांनाय जोङो माखासे साननि सिगां जोङो ब्लक कमिटियाव मोनसे सावरायलायनायनि गेजेरजों जोङो थांखि लादों जे जोङो मोनफ्रोमबो जोंनि प्राइमारि कमिटियाव जोङो जिखिनि सावरायनाय बे खामानिखौ जोङो मावगासिनो दङ। आरो जोङो जोंनि मिरु दोलोनिफ्राय जोंनिसिम जोंहा सासे भाइ इनचार्ज महरै जोंनो हरदों सार जोंहा बिद्याधर ब्रह्म चौधुरि, दा बिथांनि गेजेरजोंनो जोङो मोनफ्रोमबो प्राइमारियाव दिनैहाय बे मेम्बारशिप ड्राइभ खालामनाय जे हाबाफारि बे हाबाफारिखौ जोङो लागासिनो दङ। गिबि गिबियाव रादाब खौरांगिरि बिथांमोननिसिम साबायखर थाबाय। थांनाय 2 आगस्ट खालि चिरांदुवार 14 नम्बर समस्थियाव मेम्बारशिप ड्राइभनि इनचार्ज हिसाबै आंखौ फाथिनायलाय आङो सान्तिपुर ब्लक कमिटि इउपिपिएलनि जे मावख' बे मावख'आव प्राइमारि कमिटिफोरखौ लानानै आरो ब्लक कमिटिनि दैदेनगिरिफोरखौ लानानै मोनसे मेम्बारशिपनि मेल खुंनाय जादों। आरो बे मेलनि गेजेरजों बिटिआर जि सरकार बे सरकारनि राजनितिक दल इउपिपिएल बे इउपिपिएल हान्जाया मोनसे राजनितिक पार्टी हिसाबै मेम्बारशिप ड्राइभ कालेक्सन खालामनायनि मोनसे हाबाफारि लादों। आरो बे हाबाफारिया समग्र बिटिआरनि मोनफ्रोमबो जिल्ला मोनफ्रोमबो ब्लक कमिटि मोनफ्रोमबो प्राइमारि कमिटियाव समानै जादों। बे हिसाबैनो जोंनि जे क'क्राझार जिल्ला, चिरां जिल्ला, बाक्सा, उदालगुरि मोनफ्रोमबो जिल्लायाव बेखौ खालामनाय जादों। बेनि गुबै उद्देश्यआ बेल'नो जे गावबा गाव राजनितिक दल हिसाबै गावबा गाव मोनसे भारतबर्षनि गणतन्त्रिक नेम बायदियै मोनसे मेम्बारशिप कालेक्सननि सिस्टेम दं। आरो बे सिस्टेमै जों दिनै इउपिपिएलआ बेखौ पार्टिनि थांखि बायदियै आवगायलांदों। भारतबर्षनि गणतन्त्रिक नेम बायदियै इलेक्सन कमिसननि बिथोन बायदियै भारतबर्षनि गुबुन गुबुन राजनितिक दला जेबायदि मेम्बारशिप कालेक्सन खालामो थिग बे उसिलायै जोंबो मोनसे गणतन्त्रिक राजनितिक दल हिसाबै इउपिपिएल हान्जाया मेम्बारशिप ड्राइभ खालामनायनि जे हाबाफारि बेखौ जों दिनै लाबाय थादों। जे मेम्बारशिप ड्राइभ खालामनायनि जे हाबाफारि बे हाबाफारिया ओरैबायदि नङा जे जोंनि इउपिपिएल हान्जानिफ्राय जेरैखि जाया बेखौ लाथारनांगौ जों बेखौ बुंनो नागिराखै। जोंनि सिस्टेमा बेल'नो जे सेन्ट्रेल कमिटिनिफ्राय जाय जाय बिथांमोना सेन्ट्रेल कमिटियाव बिबानगिरि हिसाबै दङ बे बिबानगिरि बिथांमोना 501 थाखा हिसाबै मेम्बारशिप लानांगोन आरो जिल्ला कमिटियाव 201 आरो ब्लक कमिटियाव 151 आरो प्राइमारि कमिटियाव 101 आरो जेनेरेल मेम्बार हिसाबै 21 रां हिसाबै जोङो मेम्बारशिप ड्राइभनि जेनाखि हाबाफारि बेखौ जोङो मावगासिनो दं। नैबे बियाबाव जे गिदिंबाय थादों माबायदि रेसपन्स मोनदों आसलथे मेम्बारफोरनिफ्राय नोंथांमोननि दोलोनि? 14 नम्बर चिरां दुवाराव जेबायदि आङो नुदों जे बेवहाय इउपिपिएलनि प्रभाबा गोबां दं। थांनाय जेनाखि रुनिखाथा प्राइमारि कमिटि इउपिपिएलनि दैदेननायाव जेबादि रायजो राजाफोरनि मतामत बेखौ आङो गोहोमैनो नुदों आरो बिथांमोना आंजों माखासे मोगा मोगि सोंनायनि फिननायखौबो आङो होदों जे बिथांमोना बुंदों जे दासिम जोंनि इउपिपिएलनि जेनाखि मेम्बारशिप ड्राइभ बे लेट जादों आरो बे लेट जानायनि थाखाय जों दिनै बे हाबाफारिखौ मावनो हाख'वा हाख'वा जादों। आङो बेखौ सापर्ट होदों जे नंगौ जोंनि जेनाखि हाबाफारि मावनाय बे लेट जादों, अब्लाबो जोङो राजनितिक दल हिसाबै जेबायदि मावलांनांगौ बेखौ लेटैब्लाबो जोंहा जिहेथु सम दं 2025 मायथाइयावसो जोंहा मोनसे बिटिआरनि जे बिसायख'थि बे जाहैगोन, गथिखे बेनि सिगाङाव जोङो बिटिआर ओनसोलाव थानाय जे 32 लाख जे भटार्सफोर बे भटार्सफोरनि सायाव जोङो खमैबो 20 लाख भटारखौ जोङो इउपिपिएलनिफ्राय कालेक्सन खालामगोन होननानै जोङो इउपिपिएलनि दोलोनिफ्राय मोनसे थिरांथा लादों। बे हाबाफारिनि गेजेरजों रायजो राजानिसिम मा खौरां होनो सानो? रायजो राजानिफ्राय बेखौनो आङो रायजो राजानिसिम बेखौनो आङो बुंनो सानो जे रायजो राजाफ्रा आवगायाव जेबादि राजनितिक दलजों सामलायजादोंमोन बिथांमोना बेनि सोमोन्दै बारा मिथिया। आङो दिनै क्लियारिफिकेसन होबोदों जे भारतबर्षनि राजनितिक दल हिसाबै बिजेपि, कंग्रेसि, एजिपि, तृणमुल कंग्रेस जेखि दलानो जा मानो बे दला गावनि जेनाखि राजनितिक दल बे दलखौ स्टेडि खालामलांनायनि थाखाय बेफोरबायदि नेम निथि थायो। आरो बेनि असिलायैनो जोंबो इउपिपिएल दल हिसाबै भारतबर्षनि मोनसे राजनितिक दल हिसाबै जोंबो थांनानै थानायनि मोनसे थांखि दं आरो बेनि असिलायै जों बेखौ हाबाफारिखौ लानाय जादों।